खुलुमबाय बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि उदय बसुमतारी चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। लोगोफोर जों बे भिडिअनि गेजेरजों रायलायगोन जे भिडिअ एडिटिं खालामनो माबे सफ्टवेयारा मोजांसिन फर दा एन्ड्रइड मबाइलनि थाखाय बबे सफ्टवेयारा गोनांसिन एबा मोजांसिन भिडिअ एडिटिं खालामनो जों बांसिनानो मबाइलाव फट' एडिटिं बा भिडिअ एडिटिं खालामनो लुबैयो, नाथाय बेहाय फट' एडिटिं खालामनो हाया, भिडिअ एडिटिं खालामनो हायो। भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय बियो मोनसे जोबोद पपुलार सफ्टवेयार जाय एन्ड्रइड मबाइलफोराव सापर्ट होयो। बियो पिसि बायदिफोराव सापर्ट होआ। पिसिनिया गुबुन बेलेग, ओंखायनो नोंथांमोना बे सफ्टवेयारा नोंथांमोना जुदि लानो लुबैदोंब्ला बे सफ्टवेयारा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार। आरो बे सफ्टवेयारजों नोंथांमोना इजिनो गावनि भिडिअखौ एडिटिं खालामनो हागोन। नोंथांमोना बेखौ प्ले स्ट'रनि गावनि मबाइलनि प्ले स्ट'राव मोननो हायो आरामसेनो। नोंथांमोना बेखौ डाउनल'ड खालामनानै ला। नोंथांमोना डाउनल'ड खालामखांनायनि उनाव गावनि मबाइलाव इनस्टल खालामना ला। बेनि उनाव नोंथाङा हाबनानै नोंथांमोना गावनि माबायाव हाबदो। हाबनानै नोंथांमोना बेबायदि माबा फैगोन, इन्टारफेस फैगोन। ओमफ्राय बेहाय प्लासाव थुना हो। प्लासाव थुना होनानै नोंथांमोननो बेबायदि इन्टारफेस फैगोन। ओमफ्राय गोजौनि मिडियायाव क्लिक खालामनांगोन। मिडियायाव क्लिक खालामना नोंथांमोना बेकग्राउन्ड लानांगोन मोनसे। मिडियायाव क्लिक खालामदो, ओमफ्राय गोजौआव बेकग्राउन्ड दं। मिडियायाव क्लिक खालामदो, ओमफ्राय बेकग्राउन्ड सायाव दंखायो नै बेकग्राउन्डआव होदो। बेकग्राउन्ड लादो, गोजा मोनसे बेकग्राउन्ड लादो। गावनि गोसो बायदि बेकग्राउन्ड मोनसे लादो। आं व्हाइटखौ लाबाय, गुफुरखौ लाबाय आं। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ बुखोना होदो, ओरै बुखोलांदो। बुखोलांबानो बे गोलाव जागोन। नोंनि भिडिअ'आ बेसे गोलाव बेखौ लानानै बुखोना हो मोनसे, गोलावै बुखोना हो। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय आं नोंथांमोननो फिसा क्लिक खालामनि। ओमफ्राय बेकग्राउन्डखौबो चेन्ज खालामनो हायो। ग्रिन जानांगोन बेकग्राउन्डआ, होमब्ला नोंथांमोना आरामसे चेन्ज खालामनो हागोन। बे आं ग्रिनआ बेखौ ग्रिनखौ खारहोगोन। नायबानो जाबाय नोंथांमोना बेहाय क्रमा किखौ थुना होबानो, इनेबल खालामना होबानो बेकग्राउन्ड गैया जाबाय लोगो लोगो। नाय लोगोफोर भिडिअ'आ माबायदि जायो। आरो नोंथांमोना बेहाय गोसो बायदियैनो गोबां लागायनो हायो। गोसो बायदियैनो टेक्स्ट बायदि माने भिडिअ एडिटिं खालामनो मा नांगौ, स्पिड, स्ल' मसन बायदि गासिखौबो हाजोबो आरो बेहाय। जोबोद मोजां, बे जोबोद पपुलार जाना दं भिडिअ एडिटिंनि थाखाय। फर दा माबानि थाखाय मबाइल एप्सनि थाखाय, मबाइल एन्ड्रइड मबाइलफोरनि थाखाय, एन्ड्रइड डिभाइसफोरनि थाखाय बेयो जोबोद गोनांथार। नोंथांमोना जुदि एडिटिं खालामग्रा एबा इउटुबार, जाय बिथांमोना गोदान इउटुबार, बिथांमोना जुदि भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय सफ्टवेयार गुबुनखौ बाहायोब्ला बेखौ जोबोद मोजां मोनगोन। अब्ला लोगोफोर भिडिअआ बिसोरनोसै। मोजां नांदोंब्ला प्लिज लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो।